कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु एबसुनि बिथोन बादियै बा जिल्ला एबसुनि बिथोन बादियै 10 साननि थाखाय बे गङियायाव हारिमुआरि मावबादा जे हाबाफारि बेखौ लादों। बेयाव बेखेवगिरि महरै आंखौ हांख्रायनाय बायदि क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय आङो बाहागो लाफैदों आरो आं बेयाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादा गावनिनो मोनसे मावथांखि जे दंखायो, बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि। बे मावथांखिनिनो मोनसे बाहागो बादियै जे हारिमु बिथिंखौ गोख्रों खालामनाय बा हारिमु बिथिंखौ जोङो गोजौ फारसे बा गुबुनफोरजों फेर फाथिनो हानाय जे लेभेलसिम खालामनांगौनि थाखाय नैबे फैगौ बैसागु फोरबो बेजों सोमोन्दो लाखिनानै हारिमुआरि मावबादा बे हाबाफारिखौ खालामनो बिथोन हरनाय बादि कुसुगाव दख'रा एबसुआ खालामदों। बिनि थाखाय आं बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होयो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा हारिमु बिथिंखौल' नङा, सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर होनानैबो जोंनि फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनांगौनि थाखाय आथिखालाव मोनसे जे मिशन दंखायो, मिशन स्किल एन्ड क्वालिटि एजुकेशन। बे मिशननि दारैनो जों सोलोंथाइ बिथिंखौ जेरैबायदि गोख्रों खालामनायनि थांखिजों बे मिशनखौ फोसावदों आरो बे मिशननि जुगिदि गोबां हाबाफारिफोर दुलाराय बर' फरायसा आफादा लागासिनो दं। थिग बेबादिनो नैबे हारिमु बिथिंखौबो नोजोर बोनानै हारिमुआरि मावबादा बे हाबाफारिखौ जेरावबो लानाय जादों।